हेलो गुड मर्निं वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल जों दा नै थांगासिनो कारिगाव फारसे लोगोफोर बहाय थांगोन होनबा जोङो देब्लाय लावथियाव जों मैसो बेदर लायनो थांगासिनो दं लोगोफोर नायलांनो हागोन नोंथांमोनहा देखायगोन आं दा गस्ला गानदुलै हौवाफोरना बेनो जाबाय गानलांजायो बिर'न सालायनोसै आसामनि मानसिफ्रा कारिगाव बाजार कारिगाव बिदि गोजौ लाबोब्रा माबा माथो गोजौ लानोसैनांगौ जाखो गोदाव सोरावलाय बोरैबा मोब्ला जासो नुदों माथो कारिगाव मानसिफ्रा नायबा जोंनि बाजारसो होनना बुंगोन आग्ला गबाय बायदि खेब जाम्बासो बेनो सिस्टेम लाबाबो जायोना आंनि बायदि गारियाव लगायनानै रायलायोब्रा एसे कारिगाव बाजार मोनथिबाय न' मिथिखाबायना बेयावनो लिरनाय दं कारिगाव बेफोर गारियाव मिथिबाय नै बेबायदि गारिया फिसा साइसबो ओंखारलायबाय ना लामा फंसिनदां कारिगाव बाजार बेयो मैगं थाइगं ओरैनो सुनिबार बाजार दिनै कारिगाव गोलावना गुसुंलाय लाव आगे फामला लादो नै मुरिस कत मुरिस 30 টাকা পোয়া 30 টাকা পোয়া 30 টাকা नो बर्तन फानग्रा थोरसि लथा गुरै बायदिसिना बुढ़ा मानुष 80 বছরের বুড়া যদি এই মহাশক্তি সংসার হব করে দেহার ঘুরাই আনি দেহার বল শক্তি আমার এই মহাশক্তি খালসা দুজনে কয় আহার দুজনে খাওয়া আমার এই মা দুর্গা আয়ুর্বেদিক ধর্মের মহাশক্তি খালসা আহাজ রাইস বাটিটা কত টাকা 40 एमाव जौआव होग्रा बेसेबां थाइसेयाव एमावा थाइसेयाव थाइसे हिन्जावफोरनि बेग हौवाफोरनिबो बेग आरो फैसा लाग्रा मानि Yürü. 들어가 이거 Ini size dress pandang mulai dari
ओरै फै ओरै बेरायनोसै कारिगाव बाजारा गिदिर जाथारो लोगोफोर बेरायबाबो बेरायख'नो हाया ओरैबो थाङो ओरैबो मानसि ओरै आसान नांगौबा ओइबावबो आसान खेरा बायदिसिना आरो ओरै देलायग्रा नै नांगौ दासो मोनदों नै खन्दा दाहोनांगौमोनाबो खामारा बेसोर थाखुरा बायदिसिना दाग्रा लेखा बिजाब नै खाथा फावथेन बायदिसिना नांगौबा लांफैदो दालिफोर लाला थाव बायदिसिना आंनि हाबा नोंनि हाबा दालिफोर पियाज कत पियाज केजि 30 थाखाल' नो गामसा मोजां मोनो गामसाखौ नै खम दामाव मोनो कस फानग्रा नै मोजां कस फानदोलै नै ओइलै गरि फानदों दानि गोदान ओंखारदों होननानै सखाया गेस सखा 3250 कारेन्ट बनबो होनांगौब्रा खुरियाव दै बेलायोना बनबो होनांगौ लोगोफोर नै लांफैनो हागोन नोंसोरो नै दानि गोदान ओंखारनाय सखा गेस कारेन्टजोंबो सावजायो आरो बनजोंबो सावजायो जाहैबाय नैबे बेनो लोगोफोर माने कारेन्ट थांबाबो बनजों जरायनानै सावनो हाबाय आरोखि बेहाय बेनो माने बन जरायनायनि गाइस दंखायो जायो नै लांफैनो हागोन लोगोफोर बागिया मैसो गुदुंखौ थिखोनो हाला नोंलै मनासे जानायावबो हाबा जासिगोन ना एवदों ना मास नैबे हटेल रेस्टुरेन्ट बायदिसिना जाग्रा लोंग्रा नैबे गांसे गानदों उन्दैफोरनि हाफिन बायदिसिना नैबेखौलाय बागिया खुमब्रा लानो नागिरदों नै खुमब्रा बेसेबां खुमब्राया कारिगाव स्कुल बियो गोजौ आरो गेजेर फरायसालिनि खुमब्रा लावथि मोनफैबाय लोगोफोर लावथि नै जों लांफैनो बुस्थुआनो मोनबाय बेनो मैसो बेदर नैबे जोंनि बाहाग नैबे बाजैमोननि बेयाव सेरनै दं जाहैबाय नैहाय लाबाय जोंबो सेरसेसो रानसै सासे लोगोजों गंब्रै लाबोदों होनलाय एकदम सान्थिफुर बेनो लावथि बाजारानो फिसा जाथारगौ बेहाय बेलासियाव जमगासिनो दं थांसै जों दा क'क्राझाराव थांफिनसिगोन सासे कारिगावनिफ्राय बल ओइ खबरब्रा बैथालि गारिखौ सावा ओंखारखायाखै नोङो आरो साव होजाबावनो बिनिफ्राय थास'नि लानानै कारिगाव पुलिस थाना गारिया सौग्रावबा गिफ्लेबा